बाक्सा जिल्ला दुलाराय बर' फरायसा आफादनि 17थि बोसोरसालिया जखनथाइ आरो बे जखनथाइनि दिनै गिबि खुन्था गायसननाय हाबाफारि बे हाबाफारिखौ दिनै मैनामाथा बे गामियाव दिनै लानाय जादों आरो बे माने बेवहाय जोङो मोनसे मुं होनाय जादों मुंख्लं अमलाराम बर' बिथांनि मुङाव बे नोगोर बे मुंखौ होनानै दिनै फैबाय थानाय 17थि बोसोरसालिया जखनथाइ बाक्सा जिल्ला दुलाराय बर' फरायसा आफादनि बेखौ मावफुंनो थाखाय थि खालामबाय आरो बेवहाय जोंजों लोगोआव जि आरसि कमिटि दङ बेहाय रायदाव आफादनि दिनै मानगेदेर चेयारमेन गान्धी बसुमतारी बिथां दङ आरो जोंजों बाक्सा जिल्ला दुलाराय बर' फरायसा आफादनि गाहाय आफाद जोंनि गाहाय नेहाथारि लोगोसे बायदि बिबानाव थानाय बिबानगिरि आरो नैबे कारिजा बिजनि दख्रा दुलाराय बर' फरायसा आफादनि आरो रायजो राजाया बेवहाय मददनि गेजेरजों दिनै खुन्था गायसननाय हाबाफारिखौ जागायबाय। आसा खालामदों बे खुन्था गायसननायजों जोंनि फैबाय थानाय जानो गोनां 7, 8 आरो 9 जानुवारि 2022 मायथाइयाव जानो गोनां जे हाबाफारि बे मोजाङै मोजां जागोन आरो कारिजा बिजनि दखरानि बेन्दोङाव थानाय गासिबो हारि माहारिनि सुबुंफोरा जोंखौ मदद होगोन बे मोनसे मिजिंजों जोङो नैबे हाबाफारिखौ मोजाङै मोजां बारहोनो हागोन बे मोनसे मिजिं जोङो लादों आरो कारिजा बिजनि जिखिनि रायजो राजा बिथांमोना खोब गोसो गुदुङै बे हाबाफारिखौ मावफुंदों आसा खालामदों आरो बयनिबो रायजो राजानि मददआ जेब्लायबो थागोन दुलाराय बर' फरायसा आफादनि सायाव आरो बे मददनि गेजेरजोंनो रायजो राजानि जिखिनि जेंना जेंगोना बेखौ सावरायनायनि गेजेरजों जिखिनि जों हाबाफारि लानांगौ हाबाफारि बिथांखि लानानै हाबाफारि मावनांगौ बे हाबाफारि बिथांखि लानाय हाबाफारियाव जाहाथे रायजो राजानि जेब्लायबो मददखौ जों मोनगोन बे मोनसे आसाखौ जों खालामदों। बाक्सा जिल्ला एबसुनि बोसोरारि जखनथाइ बे देग्लाय कारिजा बिजनि दखरा दुलाराय बर' फरायसा आफादनि बेन्दोङाव नैबे मैनामाथा गावनि बे मुंख्लं आमलाराम बर' बे फोथाराव जागोन। बेवहाय जोङो गाजा गोमजायै खुंफुंनो थाखाय नाजादों। जिखि जाया मानो जोङो ओनसोलनिजों लोगोसे गासै जोंनि जिल्लानि दुलाराय बर' फरायसा आफादखौ मोजां मोनग्रा साफ्रोमबो रायजो राजा बिथांमोनखौ जोंनि बे जथुम्मायाव बाहागो लानो थाखाय खावलायहरो। जोंनि बे जथुम्माया 2022 मायथाइनि जानुवारि दाननि 7, 8 आरो 9 बे सानथामनि हाबाफारिजों जागोन आरो बेवहाय बाक्सा जिल्लानि जे एबसुनि जे मेल बेजों लोगोसे कारिजा बिजनि दखरा दुलाराय बर' फरायसा आफादनि सनाथि मायथाइ फालिनाय बे हाबाफारिया खुंफुंनाय जागोन।